ओमफ्राय नै दाखालि दख'ना होनायखौ आं मुनखौ खिन्थिबावगोरदोंसो नै ओरैनो डकुमेन्ट खालामजाबाय मा जाखोलै आयो दे apa जायो मोजां देखायसै नोंथांमोन दे सारि tigaan मा खबर ini sini गोसोलायनायफोरखौ दिनै आं पुरा खुलासा खालामना खानसै आरो गाज्रि मोना hey guys welcome back to my YouTube channel लोगोफोर अके happy दुर्गा फुजा लोगोफोर once again लोगोफोर दिनै जाबाय नायनाय सान फुजानि दाखालिथ' खुलुमनाय सानमोन दिनै नायनाय सान बे हिसाबै एसे आंबो गस्ला गोदान गाननानै एसे देलायनानै नायनो थाखाय ओंखारबाय आरोखि थ' अके लोगोफोर नैबे जाबाय आं दाखालि गस्ला बायनाया थ' बोरै नुदों आंदों साजिदोंना साजायाखै एसे कमेन्ट खालामबानो जाबाय दे थ' लोगोफोर भिडिअ जागायनायनि सिगाङाव मोनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि हल फेमिलिनिफ्राय गोरबो खुंगुर फेमिलिनिफ्राय ग्रेटेस्ट मेन सार रतन टाटानिसिम सोरगोआव आलो गोजोनै जागा मोनहैथों होननानै आङो एसे इसोरनियाव आर'ज गाहरबाय नोंथां माने लोगोफोर बिसासे ओरैबायदि ग्रेटेस्ट मानसिमोन बियो गावनि पुरा लाइफ टाइमाव टटेल 8 लाख क्रर 8 लाख कोटि फैसा माने दान होदोंमोन आरोना माने बिथांनि दान होनाय हस्पिटालावनो जोंहा फादारा जे समाव माने केन्सार जादोंमोन थ' बे समाव माने बिथांनि दान होनाय गुवाहाटी स्टेट केन्सार हस्पिटालाव माने जा फादारखौ माने नायनाय जादोंमोन थ' बे हिसाबै सेलुट आरो बे मानसिनिसिम सार टाटा थ' लोगोफोर जियानो जायामोन भिडिअखौ जागायनोसै नङा होमबा थ' दायो जायले ओंखारनासै मोजाङै इन्जय खालामसै फुजाखौ अके लेट्स स्टार्ट अ चाना खाना खालो नै आलासिफोरा जाहा चैना हेलौ होनना बुं हेपि दुर्गा फुजा होनना बुं दे निजा फैदा आयं निजा अब फैबाय हायद्राबादनिफ्राय सफैनानै सेस नै हायद्राबादाव बेसेबां थाहैनाय नोङो हायद्राबादाव खैदिन थाखो 15 दिन ना दाउला खासि दङ आयं माने अमा दङ बयलार दङ मा जागोन सामु दोङो ओइ दांना होआ बे खम दांना होआ मोनसिगोन दे मस्ला मोनसिगोन लोगोफोरनि दायो थांनो ओंखारबाय फुजानि रेडि दायख' आंनिया दाखालि गस्ला बायनाया मैया गस्ला बायनाया सोर बायना होदो बुंमारसै आङो जोंनिया देग्लाय आंहा माने बायना होदो आब'आ बायना होदोला आब' बायना होदो आब'आ बिब' जानानै बिदि होआबा मा जानो नङा होमबा साननैसो उनाव थांखासिगोन बेनिखायनो दानो लानाया टाइम नंगौ नङाबाथाय बेनो दानो जेनेबा हाबा जायै समावनो लाखागोन बिनि सिगाङाव नै सेनलिउ सेनलिउ औ ना आया थांसै आया थांसै आंनि गारिनि सेना बिराद गाबबाय थादोलै नै हमलाय सेना माइ गान लागां Mauze. Sabia. Wow. Isande. Nhây. Chích quả. Chích quả. Ini begitu बहुत इम्पर्टेन्स मोनफ्रोमबो राइडनि सिगां बिदि खालामनाया मोजां नङाबा गारिया बिदि गाबबाय थाबा मोजां नाङा ना फुजानि राइडआ जोंनिया जागोन मथा मथि 50 किल'मिटार जागोन जोंनिया हरनो आरो ओमफ्राय दा हराव फैनानै गामियाव बरियाके बर'नि फिल्मखौ आं सिगांनिफ्राय नायनो गोसोखा थ' बेखौ नायफैनोसै बरियानो थांसै going ayo happy puja होनना बुं happy puja दे Happy puja apa? Happy puja. Happy Durga puja. Ayo. Puja. Deh. Mai musa nang le. Baku rumah musa nang mai. Mai musa nang deh. Tangsai, pura puja nang bye. Mai on deh. Bye deh pura. Bye deh. Bye. Ayo, mungkin mana oma. Tangsai lagi pura muja nang puja nang enjoy kan na. Lagi pura. जोबोर थाबाय जाबाय दिनै पुरा म'म थाङो लोगोफोर गासैखौ देखायजोबसै आं पुरा इन्जय खालामसै दिनै पुरा इन्जय दिनै बेरायफैनोसै सफैबाय खैराबारि थ' नै गारिखौ नेव बारहांबाय बरियानो थ' दिनै देखायसै नोंथांमोनखौ जोंनि खैराबारिनि मेला दुर्गा फुजा देखते जाओ ओमफ्राय नै दाखालि दख'ना होनायखौ आं मुनखौ खिन्थिबावगोरदोंसो नै ओरैनो डकुमेन्ट खालामजाबाय दे मिथियाबानो दखनाया नै देलाय मोजां नुदों नै फुजा दुर्गा फुजा नै
मानसिफोरखौ नायनो hey बेबायदि hey नै मेना मन्दिरा बेनो आरो हर मोनसे जाथाय जाबायना सालाय हिमालया बे मोनसेनि मेजर प्रब्लेम एसां द' बारा सलायखोमोन आं जास्ट सय दा 15 किल'मिटार बेयावनो नै उननि ब्रेकआ फेल जाबाय फेल माने माबा जायोलै गरम जाबा उननिया गरम जानानै हिट जानानै माने अरथाबो नै थुवा फुदोना बेखौ ब्रेक फेल ना बुंनायालाय नै माने उननिया नै टेक हाबदोना जासिगोन दे र' थिगानो बेयो We are ready to go. Nih, di mana mga karyanya? Let's go. Yalah. Ready? Đây, sini lega. Sini ada ya. Tay buah. Datang ke sini jeung mabio. Mana? Mamen nama? Atrika. Hai. Ready to go. Dah. Lalu. Kasih sini ya. Mau pada bawa. Sikla kasih tunggu, ongkaran lagi dina nih, di labek ini ke. Dalam warna, finally, Atrikhat Mela. Atrikhat. Apa saya mau jadi kasih tahun deh. Sekarang kawan tuh, hari nanti kan, apa kabar? Lagi nama. Soalnya kulasa. Ini sini gesel itu tidak pura kulasa nak kan cara, gazir menang. Saya mana, hawa zagan na, mana, ha? Tuh hawas tuh. Saya mana ada kene, saya mana. Hawa zagan sih nama. Akhir kesel agak. Kesel agak na? Nelo. Oh. Mami, mana kele? Ayo, deh. Wah, ini lepas sudah. Danger le. Are ya. Dut lah leza kan gila. Bedo nacho. Bedo. Gila le. Sau sinna kaya nih. Taruh nih, farsi helmet ani ya. Ya gudur na. Ses nih. Kuzan nih. Oh, muzang. Deh, bye, hello. Deh, thank you. Deh. Telepon nih. Ses. Ayo, take tour sebelum bisa kayak ini. Take tour langsung tuh kali itu le. Laga Durga Puja. Ses, Atrikhat nih, look Ses. Ini bisa kan jabai jajan mitya bungni yang जोंनि माने बे बांगाल पेरा मिथिया बगामाति बारनानै मोनो निखा बगामाति बारना बे माने बाक्सा उदालगुरिनि सिमायाव दोनै जागाया बे जाबाय Atrikhat आयौ दालाय सेस जागोन आया खोनाहै Tolong foto aja tanggal langsung mana ini beri habro mana beri habro orang beri sana nomba atau beri kayak tanggal sih kami tolong foto nih ses ini beri jam berapa Atrikhat kau pura jam nih tolong foto ini jam next day mana ini beri jam mana orang kabar apa itu bini kayak blog pun nih sih to I know blog about short jam baik nggak boleh sih highlight per deh kabar nah sudah nama isi masih video karena tolong foto aja tanggal girdeng 5 salah oke mana दिन जाबाय नेक्स्ट डे दिनै माने जोंहा आब'नि प्रग्राम दङ थ' पाठसालायाव माने फुजानि दुर्गा फुजानि दा जों थानो ओंखारबाय माने नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' पाठसालायाव ब्लग बनायनोबो जानो हानाय बनायाबो जानो हानाय थ' ब्लग बनायबा नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ पाठसालानि ब्लग माने सिंगिं ब्लग माने मा होनदो माने प्रग्रामनि ब्लग मोनसे नुसिगोन आरो ना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बिगियानसै बाय बाय हेपि वान्स अगेन हेपि दुर्गा फुजा अल अफ इउ बाय बाय